मिथुन बर' बि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे डिसक्रिप्शन लिंक होना दोनदों गासैबो थां आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेयावबो धामाका भिडिअ फैगासिनो आरोना तो गाइस नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा जेबो इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना बे रस भिडिअखौहाय तो बांद्राय बुकेबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै No. रांख्रब ख्रब लकेल दाउ बायदि लरपायपायानो जाथो थेवब्लाबो सिथु सोमावनायखौ गारा आरोना लरपायपाय सिथुखौनो एसेबां लोरपो सोमावथारनो लुगैयो आरो बे गिदिर सिथुबा माथो सोमावबाय थागोनलै हौवा थासेयावबो आं सामफ्रामबो बेबायदि हारसिं उन्दुबाय थानो हायाथ' बाजाराव थांदो ओमफ्राय गिदिर नायना थाइसे फान्थाव लाना फैदो बिदिनो गुलुं गालदां खालामबाय थादो हौवा थासेयावबो हौवा गैयिबायदि आं बेबायदि सामफ्रामबो हराव बेबायदि हारसिं उन्दुनो हाया बाजाराव जुदि फान्थाव मोनाखै आंनाव थाइसे गिदिर फान्थाव दोङो बेखौनो लाना थांनोसै हराव उन्दुनाय मानसि गैया होनना बे आखायाव लानायखौ खालामना लानाङा दै हले जिलाबायगोन ओरैनो जिनायखा नोंथांमोनहाथ' बे निग्रुनि फिथाखौ नुबायानो बे निग्रुनि फिथाखौ नुना मा जानो बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला नायना लादो बे मा बुंखो खम सोलायो बे ना नोंनि बे गाहायनिखौ नोंनि बे मागुर एक्टरा नै आरोबाव धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो गोथावथारमोन ना निग्रुनि बायदि नानि निग्रुनिया खम गोथाव बे नै आरोबाव धामाका कमेन्ट बे मा बुंखो गारजानो बारा गोबाव गैला मान्दावलिबो थालिर एन्दिनो धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो निग्रुखौबो लाफाबानो जायो सोबावनानै दिन्थिबानो जायो नोंनो बे फाग्ला बिदिजों जायो मिथुन बि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय डिसक्रिप्शन लिंक होना दोनदो बेखौ साबस्क्राइब खालामना ला बेयावबो भिडिअ फैगासिनो साबस्क्राइब खालामाबा नुसननाय नङा आरोना थ' गाइस जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय भिडिअखौ कन्टेन्टआनो बेनोखा नालाय आंना जास्ट ओरैनो फानि खालामबाय कमेन्टफोरखौ दिन्थिबाय आरोना थ' रावखौबो नायनो बानानै बे भिडिअखौ खालामाखै जास्ट ओरैनो फानि खालामबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर